फरायसा एक्टनि गेजेरजों जिहेतु दिनै हा राननाय जाबाय बे समावहाय मा बुंनो बिमाजुलि आरो मोनसेया मामोनलाय जोंना दा थांगोना जों माजबाद बे मोननै माबानि आन्दाराव रेन्जनि आन्दाराव जोङो गासै 1202 सा हाउसहोल्डनो थाखाय हा बा सुबुंनो थाखाय जों हा होनो थांगासिनो दं बा जोङो बिमाजुलियाव दा होखांबाय दा 440खौ जों बहाय होबाय हा होनानैनो जे जोंनि समस्याया जोबदों जों बेखौ सानाखै मानोना जोङो बर' फिसाफोरा बा आसामनि मोनफ्रोमबो जाथि जनगोष्ठीनि माहारियानो बा फिसाफोरानो हानि फिसा होननानै जों मिथियो गुबैयै जोङो हा सायाव थाग्रा गोदोनिफ्रायनो जों हायाव रायजो जाबोनाय जुग जुग जारिमिना मिन्थियै समनिफ्रायनो जोङो हायाव रायजो जाबोनाय नाथाय बे 7,000 रायजो जाबोनाय बर' हारिनि हालोदा ओरैबायदि गाज्रि दिनैसो जोङो हानि फोरमान बिलाइखौ मोननो थांदों थिखियानो जा बेफोर गासिबो जालांबाय थालांबाय गोदोनि बाथ्राखौ रायखांनानै लाब गैला दा जोङो माबायदि राहाजों जोंनि बर' हारिखौ मोनसे मोजां राहा लामाजों दैदेनलांनो हागोन बे मिजिंजों खावलायनानैसो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों जोंनि समाजनि गेजेराव मोनसे गुफुं समाज दानायनि गेजेरजों गुफुं माने मिजिंजों गेरेमसा हारि दानायनि बड'फानि जा थांखि बे थांखिखौ जाफुंहोनायनि गेजेरजों जोङो खामानि मावलांनो नागिरदों जायनि जाहोनाव नेरा नेफेरा नाजाथाबनायनि जाहोनाव जोंनि बिटिसि हालामा बयनिख्रुइबो गाहायसिन थाखोआव जोंनि इडुकेसननि जा माबामोन थासारिमोन बेखौ जोङो आसामनि गेजेराव जौसिन थाखोआव बोखोनो हाबाय बेवहाय नोंथांमोननिबो हेफाजाब दङ रायजो राजानिबो हेफाजाब दङ खिन्थु माखासेया मोनसे बाथ्राखौ मिडियायावहाय ओरैनो ससियेल मिडियायाव बायदिसिना सावरायदों माने माबा मोनसे खालामदों नामा जायनि जाहोनाव बर'फ्रा दिनै 97% लानानै पास जानो हादों होनना आसलथे गाज्रि गोसोनि सानग्रा मानसिफ्रा जेब्लायबो गाज्रिखौनो सानखायो बिसोरबायदि मानसिया माने बिमानि गोरबोनिफ्रायनो गाज्रि साननानैसो जोनोम जाखानायफोर खोमा होननानै साननो लुबैयो बे समाव नुनो मोनदों हानि पट्टा राननायनि बेलायावहाय गुबुन गुबुन हान्जाफोरा बान सालायनाय मन्सुर सालायनाय बेखौ नुदों थांनाय बारावबो माजबादाव जेब्ला हाखौ होदोंमोन बावहाय सासे MCLA होनदों बेयो BPFनि समनि रेडिसोमोन आं मोनसे फोरमान होनो नागिरदों दाखालि रुनिखाथायाव आं थारिखखौ बावगारबाय शिबसारनि बानजायनायाव मोनथाम नन केटेड्रेल भिलेजखौ जोङो सार्भे खालामनो थाखाय ड्रन लाबोदों आरो ड्रन सार्भे खालामनाय जादों बे ड्रन सार्भे खालामनाय समाव BPF এটা সমস্যা আছে পৰস্পৰ বসবাস কৰাটো পৰিৱেশৰ ফালৰ পৰা ভাল আমি ভাল বাতাবৰণ পাওঁ ভাল অন্তত পিয়ৰ বতাহ পাওঁ পলিউটেড এয়াৰ আমাৰ তাত নাথাকে ফৰেষ্ট অঞ্চলত কিন্তু ওদালগুৰি জিলাৰ অতিৰিক্ত উপায়ুক্ত মাননীয় শ্ৰী